दा दिनै GLG नि जोनोम सान 27थि जोनोम सान। GLG माने गेरेमसा लिटारेरि गिल्ड। बे गेरेमसा लिटारेरि गिल्डखौ जों 1998 मायथाइयावनो गायसनदोंमोन। बिखालि एप्रिल दाननि 26 अक्ट'मोन। बे एप्रिल दाननि 26 अक्ट' खालि जों बेखौ गिबि गायसनग्रोनाय जादोंमोन। बेयाव गुबैयै जोङो 60 लिरगिरिया लोगो नांनानै गायसनदोंमोन आरो बे 60 लिरगिरिया रायज्लायनानै लादोंमोन जोंहाथ' थाखा फैसा गैया, लेखाखौ बरनगोन जों माबायदि, बेखायनो जों साफायाव 1000 माने 1000 थाखा जों खांनानै जों 10,000निनो गांसे लेखाखौ बरननोसै, बिजाब बरनसै ओरै होननानै जों बेखालि दाजेननाय जाबाय। बेनि उनाव खोथा बायदियैनो जों 1000 फैसा खांनानै लाबाय। लानानै बेनिफ्राय बै समाव दाजेननाय समाव गिबि आफादगिरि हिसाबै जों मानगोनां बिसेसर बसुमतारीखौ लाबाय आरो गायसनगिरि नेहाथारि हिसाबै आंखौनो लानाय जाबाय। आंनि मुङा मगेश नार्जा बर'। आरो ऋतुराज बसुमतारीया मोनसे दायित्व लादों। माना जों सिन्था खालामदोंमोन जे लेखाखौ बरननानै जों माब्रैहाय मानसिनो मिथिहोनो। होमबाना ऋतुराज बसुमतारीया बुंदोंमोन आं सार्कुलेसन मेनेजार जागोन, सार्कुलार खालामनाय दायित्वखौ आं लागोन। बेनिखाय बेखौ जों सार्कुलेसन मेनेजार जों लानाय जादों। बेबायदिनो जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो माने हालथिंगासे सुंद' सल' होननाय गांसे बिजाब साफायग्रोबाय आरो बे बिजाबनि सुजुगिरिखौ जों डक्टर प्रेमानन्द मुसाहारि आरो अरबिन्द उजि बिथांमोन सानैखौ लाजेननाय जादों। बेनि उनाव फारियै जोङो फैयै मा होनना बुङो सल' बिजाब बरनबोगासिनो दं। नाथाय गेजेर ससेयाव जों थाखा फैसानि एसे लोरबांथि जानायाव थाद'बाय। नाथाय जोंनि दासान्दिनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां बिलिमहन बरि बिथाङा मोनसे बुंबाय, सार नोंथांमोना जुदि लेखा बरननो गोसो दंमारोब्ला आं एसे हेफाजाब होगोन। बेनि उनाव फारियै जोङो फैयै मा होनना बुङो सल' बिजाब बरनबोगासिनो दं। नाथाय गेजेर ससेयाव जों थाखा फैसानि एसे लोरबांथि जानायाव थाद'बाय। नाथाय जोंनि दासान्दिनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां बिलिमहन बसुमतारीया बिलिमहन खाख्लारि बिथाङा मोनसे बुंबाय, सार नोंथांमोना जुदि लेखा बरननो गोसो दंमारोब्ला आं एसे हेफाजाब होगोन। ओरै होननानै बिथाङा आवगायबोदोंमोन आरो बै समाव जोंहा गुबैयै दानि आफादगिरि ऋतुराज बसुमतारी आरो नेहाथारि लंकेश्वर हायनारिया बिथांजों मोजाङै जगाजगखौ लाखिदोंमोन आरो बे जगाजगनि गेजेरजोंनो बिथांनिफ्राय जों रां अनसुंथाइ लानानै लेखा बरननायखौ जागायफिनबाय आरो दिनैबो जोङो गांनै लेखा बरनबाय। बे गांनै लेखानि मुङा फारियै थखासे थुनफावथाय, बे थुनफावथायनि मोनसे गांसे बिजाब आरो सोदोबनि आगान, बे जाबाय खन्थाइ बिजाब। बे गांनै बिजाबखौ जों बरनबाय आरो दिनै GLGनि 27थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे बिजाबखौ माबा खालामनाय जाहैबाय, बेखेवनाय जाबाय। बिथाङा बिलिमहन खाख्लारि बिथाङा बेखेवनानै होबाय। लोगोसेयैनो
बेजोंनो जोङो खन्थाइ मेल मोनसे लाखिनाय जाबाय आरो बे खन्थाइ मेलाव जों माखासे गागि लिरगिरि गोजाम लिरगिरि गोदान लिरगिरि माखासेखौ जों लेंहरनाय जादों आरो दा खन्थाइ मेला सोलिगासिनो दङ। दा बेबायदि लिरगिरि आरो खन्थाइगिरि बिथांमोननि थुलुंगा जों मोनबाय थायोब्ला जों इयुनसिम आरो आवगायलांगोन होननानै जों साखाफारा जानानै दं। जोंनि GLG आव दासान्दि सा 18 मेम्बार दङ। बे 18 मेम्बारा दा जोङो बे खामानिखौ मावगासिनो दं आरो बेनि अनगायैबो जोङो जोंनि मेम्बारफोरनि जोंनि सोद्रोमाफोरनि अनगायैबो जों माखासे गुबुन गुबुन लिरगिरि खन्थाइगिरिफोरनिफ्रायबो जों मोनफा मोननै खन्थाइ एबा सल' एबा रायथाइ बिदि जों साफायबोगासिनो दं। गोग्गानो गोनां बाथ्राया जाबाय मा GLG आ जे दिननिफ्राय जोनोम जादों बै दिननिफ्राय जे लिरनो आरम्भ खालामदों आरो बे लिरनाय आरम्भ खालामनायनि उनाव जोंनि GLG नि सोद्रोमाफोरा दिनैहालागै 7 एकाडेमि बान्था मोननो हाबाय। बेनि अनगायैबो जोंनि GLG आव लिरबिदां हरनानै जोंखौ थुलुंगा होनाय आरो जोंनि GLG नि सल' बिजाबफोराव साफायजानाय लिरगिरि बिथां ब्रजेन कुमार ब्रह्म आरो आतिन्द्र स्वर्गियारि बिथांमोनाबो मा होनना बुंदों साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। बेनिखायनो जों गावखौनो एसे जाफुंसार जानाय बायदि मोनदों आरो इयुनसिमबो जों बेबायदिनो आरो माखासे जों लिरगिरि बरननो जों साननानै जों दालागै खामानिखौ मावगासिनो दं। दा गोबांखौथ' बुंब्ला गोबां खोथायानो ओंखारो। आं जोंनि थांखिखौ बेखौनो बुंबाय जे जों इयुनाव आरो मोजां लिरगिरि दिहुननो थाखाय जों नाजागोन आरो जों लिरबाय थागोन आरो लिरहोबाय थागोन।